हान्थामेला बिफाननि गोख्रों सिग्रोमनाय। गोदान बोसोरनि सिगां हान्थामेला बिफाननि गोख्रों सिग्रोमनाय। पुलिस बिफाना जौ एबा निसा लानानै गारि सालायगिरिफोरखौ गोख्रों सिग्रोमदों। गोदान बोसोरनि सिगां सिगां हान्थामेला बिफाननिफ्राय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गंफ्रोमबो आउटपस्टनि सिङाव थानाय गुबुन गुबुन जायगाफोराव गोख्रों सिग्रोमदों गारि सालायगिरिफोरखौ क'क्राझार हान्थामेला बिफाना। मैयाबो बेलासि समनिफ्रायनो कारिगाव आउटपस्टनि साखाथियाव हान्थामेला बिफानजों लोगोसे कारिगाव आउटपस्टनि पुलिसफोरा जौ एबा निसा लानानै गारि सालायगिरिफोरखौ गोख्रों सिग्रोमदों। बेनिखायनो जाय जाय बिथांमोना जौ एबा निसा लानानै गारि सालायो एबा सालायनो सानो बैसोर बिथांमोना सांग्रां जा। हान्थामेला बिफाननि DTO Dhajen Basumatary बिथाङा खौरांनि गेजेरजों साफ्रोमबो गारि सालायगिरि बिथांमोनखौ जौ एबा फेग्रा मुवा निसा लानानै गारि सालायनो नाङा होननानै खावलायदों। खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। नंगौ, जों बे चेकिंखौ फुरा जरदार खालामगासिनो दङ आरो बांसिन जरदार जाबावगोन। माने दाथ' गोजां बोथोर फैबाय नालाय आरो बे समाव मानसिफ्रा गोबां माने पिकनिक जाहैनाय रंजानाय बेबादि माने खालामनायखौ जों नुनो मोनो आरो बेनि जाउनाव एखमबा जाब्रबथाय जानानै अबथिरा जिउ गोमानाय जों बेखौ नुनो मोनो। दा देग्लाय नैबे गोदान बोसोर फैनाय जों लोब्बा लाखिनानै जोंनि रायजो राजाफ्रा गारि सालायनानै जाहाथे जाब्रबथायाव गोग्लैनानै अबथिरा जिउ गोमानाङा बेखौ जोङो थांखि लानानै बेखौ मिजिं लानानै जोङो नैबे चेकिंखौ खालामदों आरो बे चेकिंआ सोलिबाय थागोन। अबयसे चेकिंआ जाबाय थाखायो जोंना, खिन्थु नैबे गोदान बोसोरनि खोथाखौ लानानै बांसिनै माने चेकिंखौ खालामगोन। दा बाथ्राया ओरैहाय, फुरा क'क्राझार जिल्ला, नैबे क'क्राझार टाउनल' नङा, कारिगावल' नङा, जों दा कारिगावआव दङ। क'क्राझार जिल्लानि जेसेबां खना खनला जायगा दङ, जोङो पुलिस बिफान, जिल्ला बेंगिरि जथायै नैबे चेकिं हाबाफारिखौ आखायाव लादों। मोनफ्रोमबो पुलिस स्टेसना मेंनाय गैया सासे सानफ्रोमबो चेकिं खालामगोन। बेहाय हान्थामेला बिफाना बिथांमोनजों थाफानानै नैबे खामानिखौ जोङो माने मावगोन। बेहाय मोनसे प्लेनलि माने खावलायनाय थागोन रायजो राजाफोरनिसिम जे बिथांमोनहा खमसे खम गावनि जिउनि रैखाथिखौ जाहाथे थिग लाखियो, न'खरनि मानसिनि खोथाखौ साननानै, गावनि बिसि फिसानि खोथाखौ साननानै, गावनि गथ' गथायफोरनि खोथाखौ साननानै, गावनि बिमा बिफानि खोथा साननानै जाहाथे गावनि रैखाथिखौ गोसोआव लाखिनानैसो जाहाथे गारि सालायो बेखौ गोसो सिंनिफ्राय जों खावलायहरो। औ, बेनो माने जुमाय लोंनानै गारि सालायनायावनो बांसिन जाब्रबथाय जायो, जों बेखौ नुनो मोन्दों। दा बेनि थाखायनो जों नैबे चेकिंआव सानफ्रामबो माने जुमाय लोंनायखौ चेक खालामग्रा मेसिन लाफाबाय थाखायो। मोनफ्रोमबो पुलिस स्टेसनाव दङ बियो। जोंनि ट्रेन्सपर्ट माने हान्थामेला बिफाना चेकिं खालामबाथ' थाखाथारो बियो। आरो बेहाय जुदि डिटेक्ट जायोब्ला, जुमाय लोंनानै गारि सालायनाया जुदि फोरमान जायोब्ला बेखौ नियम बादियै एक्सना लानाय जाखाथारगोन। ओरैनोथ' 10,000 फाइना दंखाथारो, बेजों लोगोसे बिनि लाइसेन्सआ एकदम माने खुनु भुल गैया, बेहाय खुनु दस्रा खोथा गैया। लाइसेन्सआ बेना माने फार्स्टआव सासपेन्ड जागोन, बेनि उनाव केन्सेलबो जानो हागौ। बेनि उनावहाय जोंनि एमभि रुल मथे फाइनजों लोगोसे 6 दान जेल जानायनिबो माबा प्रभिजन दं बेहाय। दा बेसेबां माने माबानो जों माने जुमाय लोङा जासे गारि सालायबानो जाबाय, जुमाय लोंनानै गारि सालायाबानो जाबाय। आरो मोनसे बिराद गोनां खावलायनाय दं, खावलायनाया जाहैबाय दाथ' पिकनिक जाहैनाय बोथोर, पिकनिक जाहैनानै पिकनिक जाखांनानै जुमाय लोंनानै जाहाथे गारि दा सालायबोथों। आरो मटर साइकेल सालायोब्ला मटर साइकेल सालायनानै जाब्रबथाय जायोब्ला सालायग्रा ओमफ्राय खिबुनाव गाखोग्रा सानै मानसिया माने माने माबा खहा जानो हागौ। नाथाय गारि गिदिर साखा खब्रै बा बेबादि मिनि बास बा बास गिदिर बेफोरबादि गारिखौ सालायग्राया जुदि जुमाय लोङोब्ला बे गारियावथ' बिराद बुरजा मानसि गाखोनानै थायोना, थ' जाब्रबथाय जायोब्ला सासे जुमाय लोंग्रानि थाखायनो बेसेबां बुरजा मानसिनि जिउआ माने खहा जानो हागौ। बे बेलायाव खावलायनाया नैबादि थाहैबाय जे जाय बिथांमोनहा गारिखौ भारा लामा मानसिनि जिउआ माने खहा जानो हागौ। बे बेलायाव खावलायनाया नैबादि थाहैबाय जे जाय बिथांमोनहा गारिखौ भारा लांदों बा सालायलांहोदों ड्राइभारा जाहाथे जुमाय दा लोंथारथों, पिकनिकआव थांग्राफ्रा जेसेबां लोङो लोंथों, हाद्रि माने खुलायजासे दुद्रुलायजासे लोंथों, जोंहा बुंनो गोनां गैया, माथ्र सालायग्रायाल' दा लोंथारथों। आरो बेखौ नायबाय थानांगौ। खायफा ड्राइभारा मा खालामो, बबावबा खनायाव थाखुमानानै लाखुमानानै स्रोद लोंग्रा दं। पिकनिक स्पट सामलायगिरिफोरनिसिम माबाफोर दा बेखौनो आं बुंनो नागिरदों जे बे लाखुमानानै स्रोद लोंखोमानानै सोरबा ड्राइभारा माने गारि सालायनो नागिरदों नामा, बेखौ नैबे भारा लांग्राफ्राबो बेखौ दिथो होनांगौ, जाहाथे ड्राइभारा माने जुमाय लोंथारा, बेखौ एकदम माने बेखौ नायबाय थाथारनांगौ। दा पिकनिक कमिटिनि सायाव दिनैसो मोनसे मिटिं जानानै थांदों, माइनस ओंखारगोन। बेहाय ओरैबायदि जादों, जाय पिकनिक स्पटनिफ्राय फैदों माने जुमाय लोंनायनि उनावथ' आरो मिसा खोथा बुंखायाना, सोंबानो खिथाखागोन जे जों उमुख स्पटनिफ्राय फैदों। दा बहाय जाय स्पटनिफ्राय फैदों बै स्पटनिफ्राय फैनाय ड्राइभारखौ जुदि जों जुमाय लोंनाय मोनोब्ला बै स्पटनि जाय अर्गेनाइजारफोर, जायफोर प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बा जायफोर बेखौ अर्गेनाइज खालामग्रा बिथांमोननि सायाव आयेन मथ' बा बिथांमोनखौ बेबस्था लानाय जागोन। दिनै मिटिंनि सायाव बेखौनो रिजलिउसन आखारै पास खालामनाय जाबाय। माने नैबे चेकिं खालामफुबाय थानाय समावहाय जों एखमबा एखमबा ओरैबादि परिबेसाव गोलैनाङो जे मानसिफ्रा जुमाय लोंनानै फैनोसै, ओमफ्राय जों चेकिं खालामनायाव मोननोसै जे बिसोरो जुमाय लोंनाय। दा ओरैबादि जे बिथांमोना गावसोर गासिबो जुमाय लोंजोबनाय, ओमफ्राय भुलाथ' खालामनानै फैबाय हो, ओमफ्राय जेब्ला नै बेहाय जोङो चेकिंआव डिटेक्ट जाबाय अब्ला बिथांमोना गासिबो ज' ज' ओंखारनानै बिराद नांलायो आरोखि, गाज्रि गाज्रि राव बाहायो हो, माने बुनानैबो गालांनो नागिरो, गारि थारि बुफायनानै गालांनो नागिरो हो, बुलायनो नागिरो। आरो बे समाव बिथांमोनखौ बुजायनो हायाबादि जायो, लोंनानै फैजोबनोसै नालाय। दा बे जिथु बै समनि जिथु सिटुवेसन, बे सिटुवेसना खोब माने दुखुनांथाव सिटुवेसन। थ' आं खोब गोसो सिंनिफ्राय बिथांमोनखौ खावलायगोन बेफोरबादि दाखालामथों हो। जोंथ' बयबो गोरों गोरासै, बे गोरों गोरा हिसाबै जोङो समाजाव गावखौनो गोरों होननानै जों फोरमान खालामनि, नङा होमबा? बे मोनसे खावलायनाय थाहैबाय। राहा माने अन डिउटि, ड्रेसाव डिउटिनि गेजेराव सोरबा बेफोरबादि डिस्टार्ब होयोबा बेथ' बिराद माने आयेन मथे बिराद गिदिर साजा जायो। जों बेखौ लुबैया, खिन्थु बेबादि माने फैनानै डाइरेक्ट एटाक खालामनाय, माने बुलायनो नागिरनाय, गाज्रि गाज्रि राव होननाय, बेखौ डिउटिबो खालामगोन आरो बिथांमोना गोरोन्थिबो खालामगोन, बिनि सायाव आरो उल्थायै माने गावनि गोरोन्थिखौ मानियाजासे नांलायगोन हो, बुनो नागिरगोन, गारि बुफायनानै गालांनो नागिरगोन, बेबादि परिबेस जायोब्ला जोबोद दुखुनांथाव जायो आरो।